खुलुमबाय। मानसिया खुगाजों जाबायदि बाथ्रा बुङो, मालाबा गिदिर गिदिरबो बुङो, मालाबा फिसा बुङो, नाथाय बेखौ अन ग्राउन्ड मालाबाबो मावनानै देखायजोबनो हाया। सहज बाथ्रा नङा। खुगाजों बुंनाय रावखौ अन ग्राउन्डआव मावनानै देखायजोबनाया सहज बाथ्रा नङा। आङो सोरखौबा गाज्रि बुंनो थाङाखै आरो सोरखौबा थांखिनानैबो बुंनो थाङाखै। आङो दाखालि बावै मोनसे भिडिअ नायदोंमोन, मानसि महर लानानै बे बुहुमाव मानो जोनोम जादों। ओरैबायदि मोजां भिडिअ, हिन्दी भिडिअ। बे मानसिया गोबां फरायबाय, बायदिसिना रोखोमनि फरायदों। बे गोसोब्ला जोबोर गिदिर साख्रि मावनानै लाख' लाख' दरमा लानानै थानो हानाय मानसिमोन। नाथाय बियो एसेबां फरायखांजोबनायनि उनाव मा नागिरदों? मानसिया बे बुहुमाव मानो जोनोम जानानै फैदों, मा मावनो थाखाय, मा खामानिनि थाखाय मानसि जोनोम जानानै फैदों, बियो बेखौसो नागिरदों। बेनि बुंनाय रावखौ आङो दिनैनि बे भिडिअआव बुंला। आङो बेनि रावखौ खोनानानै, बेनि भिडिअखौ नायनानै आंनि गोसोआ ओरैबायदि मोजां मोनदों, माने मेंनाय गैयै जादों बेनि रावखौ खोनानानै। बेनिफ्राय मानसिनो थांना थानो थाखाय मा नांगौ, मा नांगौ गासैबो मिथिखागौ। ओंखाम बोथिनै, रुटि सयखान, दै, बेफोरबायदि मोनजाबानो मानसिया जिबनाव थांना थानो हायो। बेनिफ्राय उन्दुनो थाखाय बिसना गंसे, न' फिसा मोनसे, बेफोरबायदि मोनबानो मानसिया जिबनाव थांनानै थानो हायो। जों दिनै नुनो मोनो, सोरबाया गोबां गिदिर गिदिर न' लुनायनि उनावबो न'खौ साफ साफाय साखोन सिखोन लाखिनो रोङा। न'आ गिदिर लुनायनि उनावबो न'नि बेसेनानो थाया, ओरैबायदि गाज्रि हालोद जानानै थानाय जोङो नुनो मोनो। बेनिफ्राय आं बेखौनो बुंगोन, जोङो जा मावनानै जागासिनो दङ, दा गासैबो मानसिया मावनानै जागासिनो दङ, बे खामानिखौनो आरो मोजांसिन मावबाव, बेजोंनो खुसि थानो नाजा। आं दिनैनि दिनाव बेखौसो सानो। मानसिनि जिबनाव मा दङ? जेबो गैया, जेबो गैया मानसिनि जिबनाव। जों दिनै बे जिबनखौनो लानानै माबायदि माबायदि नुनो मोनो जोङो। बेनिखायनो आङो दाखालिबावै मोनसे भिडिअ नायदोंमोन, मानसि जोनोम जानानै बे बुहुमाव मानो फैदों। नेक्स्ट भिडिअ बेनि बागै रायलायगोन। जोबोर मोजां मोनदों। आं बेखौनो बुङो, दिनैनि दिनाव जों गासैबो मावना जाग्राखा, गासैबो मावनानै जानानै दङ। गोसो होनानै जा खामानि मावदो बेखौनो माव, मोजाङै माव, बानाङा। बानानै मा जानो? बेसेबां घन्टा उन्दुनो मानसिया? दसे सम उन्दुलांनो मोनबानो जायो। न' फिसायाव थानानैब्लाबो खामानि मावनानै मेंनानै दसे सम मोजाङै उन्दुलांनो मोनबानो जायो। जों बारा लब जानो गोनां बे जिबनाव जेबो गैया। जों दिनै मा नुनो मोनो? जोंनि बर' हारिनि गेजेराव गोदोबो सोरबाया हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारबाय, हारिनि थाखाय बाथ्रा बुंबाय सोरनिबा बिफाया। बेनिफ्राय गोदोनि समाव मा दंमोन? सिलाय गुलि बारुद दङमोन। हारिनि थाखाय बाथ्रा बुंबाय, सोरबाया गावथारजाबाय। मानो होनोब्ला सैथो बाथ्रा बुङो, गिया। आंलाय मा दाय मावदों? आं नंगौखौसो बुंदों, आं सैथोखौसो बुंदों, आंथ' नङिखौ बुङाखै। बे मानसिया गिनाय गैया। बेनिफ्राय मा जालाङो? आरामसे ग्रोब गावनानै फुथारबाय। थैखांनायनि उनाव बेनि गथ' बिमा गासैबो आलाय सिलाय। दिनैनि दिनाव सोरनिबा फिसालाया हारिनि थाखाय बाथ्रा बुंबाय, सोरनिबा फिसालाया हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारलांबाय, बिसोरबो थैलांबाय। दिनै बिसोरनि न'खरफोरा आलाय सिलाय। थैनाया थैना थांबाय। हारिनि बाथ्रा बुंनानै सोरनिबा फिसालाया थैना थांबाय, सोरनिबा बिफाया थैना थांबाय, नाथाय बिसोरनि न'खरफोरा मा? जोबोर आलाय सिलाय, गाबलाय जुलाय। जों बेफोरबायदिखौ बर' हारिनि गेजेराव जों दिनैबो नुनो मोनो। बेनिफ्राय दिनैनि दिनाव आरो मा जानो थांखो? आलादा रोखोमनि जाबाय। दिनैनि दिनावबो नोङो हारिनि थाखाय मायबा मोनसे मोजां बाथ्रा बुंनो थांगोन बा मायबा मोनसे खामानि मावनो थांगोन, दिनैनि दिनावबो जोबोर गिख्रंथाव, जोबोर बिपद। हारिनि बागै बाथ्रा बुंनो थांनाय माने मा? नों गावनो गाव आथिङाव देनानै लानाय बायदि। दिनैनि दिनावबो बेफोरबायदि। दिनै जों मा नुनो मोनदों जोंनि हारिनि गेजेराव? ना जोंनि बर'जों बर'सो बेफोरबायदि खालामलायदों, ना गुबुन हारियासो जोंनि बर'फोरखौ बेफोरबायदि खालामदों, बेनि सायाव आं जेबो बुंनो हानाय नङा। मानि थाखाय जादों बेफोरबायदिया? दिनै नोंसोरनो बुं। दिनैनि दिनाव रोंखा राखायाबो बारा जाबाय, साननो हानायाबो बारा जाबाय, नंना नङा? गोदोनि दिनथ' नंला। गोदोथ' जोबोर मोजांसिनमोन। जमा जमा खामानि मावोमोन, जायोमोन, रंजायोमोन, खुसि जायोमोन, जेबो गैयाब्लाबो। दिनैनि दिनाव मा जाखो? जेसेबांनो गोरों ओंखारदो, एसेबांनो आलादा जानो थांगासिनो दङ, नंगौना नङा? जोंनि बर' हारिनि गेजेराव बर'जों बर'नो बायदिसिना रोखोमनि जाथाय। जानायखौ जों दिनैनि दिनावबो नुनो मोनगासिनो दङ। एसेबां रोंखा राखा जाजोब्बाय, गासैबो बुजिनाय जाजोब्बाय, नाथाय मा आलादा रोखोमनि आलादा काहानि बायदिसिना जोङो जोंनि बर' हारिनि गेजेराव नुनो मोनो। आङो रावखौबो थांखिनानै बुंनो सानाखै आरो सोरबाफोर गाज्रि मोनदोंबाथ' आं जेबो बुंनो हानाय नंला। आंनि तरफनिफ्राय आं बेखिनिखौनो बुंबाय। अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।